लांसफिर है हास्ते हा कतनी जो सांसद नायतनाय हामतनाय खापनि ताकते बुसनो नरथन साइमना हास्ते ताबनि फुंतंग हालक बमाहाय इंगितंग गोबां जजदा सालकरिया उराम नो दिप्रासरनि मानथाय छखाय नांगुकमानि जिनि सेफलेजा गोबां मानथाय रगतिनै उराम हास्ते नाय खरां दङ अबहाय ताबो हास्ते गोबां कुके ताबो जतनि सेतान सनाय नांगुकमानि कफाय हाकिबा सानै तंलायमानि नांगुल तमनि आबंका रोमान स्क्रिप्ट नो तिगि कक बरक सिखायनो रोमान स्क्रिप्ट गसुनानै आ जबान्ति ताबो हास्ते दरबिनो अ जबा बेलायखिनो बेराखुङै दङ दर साइमान खना लाइकनाय किदा साल रमिनो गोबां हास्ते जजदा खंगनि मथानि फासिक स्टुडेन्ट अफ फर बखान किसका डीएसआर अफ फर किसका आबो हाकिनो तिनि आ रोमान स्क्रिप्ट नो कक बरक नो रोमान सिखाय गसुनानै आ जबान्ति आसाम मुकिनो तिनि खायनो हाय डीएसआर रो फानफनै खलबाव खलायसा तिनि आं अदर तंताबो आगतलनि राधानगर बास स्टेनो तिनि बर फुंजाक दिने बनि पान्दानि जे साखायजों बिसिनि जों साइमानका राधानगर इसमे सार्किट हाउस जरा बरकनि हिमबो दङ हिमबोतक आरो सार्किट हाउस तिनि बरक खरां थिसानाय हास्तिनि हापनि थानिव गबरनि थानिव गबरनो रोमान सिटी बाय सिनानि गसमोननि बागै आसाम तिनि बरक खौ थिसानाय आ साथायलायो फुथायलायो तामके अम बेलेकनि सदताय जुनुकि दङ ताबो कक बरकनो रोमान सिटी बाय सिनान्ति फामा जंजल नुजानि दङनि केबा आ जुजलते किसेसा रेन्सनाय मथा हाकिबा किसे बदल रखसे आसाम नो अखरा मोनसे दङ केबा सानाकलायो ककरो जेफ्रु थोरंनि तैयै थोरंनि नेता थोरंनि अतमा जेसा सामखान तंग फालसाते खरसनो अको सेजालायना बागे हाकिबा साइना बागे हंके जों मांकलि नुकि दङ सालब्रनो अमर रिएक्शन रखापो हास्ते गनांगै हाकुतनि गोबांमा हाकुतनि जजदा हास्ते दंनाय ताकुति बुसंबो गोबांमा नेता खरसासे खजागांगै साजागांगै खरां फिसालायो तामनाय तंगसो नखरो कामि बुसु दंनाय सालब्रनो पक्रो पान्दा खायनाय बाइकनि पर्सनल फेसबुक लाइभ खायनाय प्रेस मिट खायनाय रिएक्शन राय केबा अमो तखनि बागे इशू अ पथाय को ब्रंति जे रोमांस क्रिबे गसिनानै आबो थिनांनि ताबो तिप्लासा तनाय ब्रनि बागे बाबो रेना नांको परि सानु थिनांगा आत्सं तनाय तिप्लासारनि अबिसरनि बागे बाबो बेलेखे नाखजा केबा अमहाय कक्ते हमके किसा रंसलाय मथा हाकिबा किसे बदल चे अमदे फ्रांसो जो और हास्तिनि जत थंरं बदल इनथं जत पर्सनल एनजीओ दरंथं साकबायनि बरंथं जों जागा हास्ते गना गलो पखम पान्दा खाय फ्रांसन जों नांसु केदे मातंग अखरनो अब बेलेखिनो नांगौ तामनिके आंखासिनो साका रुमा खरस थंरनि नेता पक्सिजा जाखांखाय साजाखांखाय आबंतिले हास्ते गनांगै जानिजा बाइकनि फेसबुक अकाउंट यूट्यूब खायने प्रेस मिट खायने जानि आमतायो जानि मथा जानि बदल जानि बेदा खमाय फ्रांसो केबा ini hani bagai tiba-tiba bagai nangko meni top hani bagai isu nongke ke panu perang tisia kasih kaini motor perang kita meni jenu jenu like kami selo one screen ni problem coba ne perang tisia ka PSF perang tisia ka abani ya bolo PSF di bermotor di rumah motor perang tisia ka abani pada hasil sudah kebang ma motor rock kebang ma personal rock bersab kereng musak kereng tak kereng wak kereng kebang ma om hai sudah sampai kerja perang tabu pun perang tisia di berapa hani bagai no mungkin kok perang no roman sekali sih kalau sinane khapang tawo jaike mogol kakliya khane bagai kok sanai hasin joto boro abdi khang santu dini suntai tunai kuma boro oro khang chabe phejat DSM khasite suntai tunai korni khang khasite kodoken dini haste khapon khari mano jo manjui tunai porbai payasak mampino plungani te porbai program suntai tunai khane bagai ro payasak manjui chumai kringi tombi hambai Ini 21st June 2023. Ini on behalf of TSF Ninggal, Sara Triprani Borok Orok Haja, ini और राधानगर बास स्टॉपिंग ini Rajbari Abhijan
जों दिनै मास रेलि खालायो थाङो आरो गभर्नमेन्ट फानि मेमोरेन्डाम होनाय दिनै मेमोरेन्डाम दिनैनि मेमोरेन्डाम डिमान्ड का सिंगल डिमान्ड न तामंका जों दिनै मानिक न जों परिसानि बा सैतानि दिनै रमान स्क्रिप्ट बाय जों नायै थायो दिनै TSF 1968 नि सिमे जों रमान स्क्रिप्ट सानि थायो आसा खालायो दिनै आन्दोलन बाय दिनैनि सिरि खमा बायो दिनै त्रिपुरा हावो रमान स्क्रिप्ट बाय त्रिपुरा सरकार मा सिरिनाय आबो दिनै বিশ্বাস दङ যতক্ষণ जोङो त्रिपुरा हावो दिनै मानिक रमान स्क्रिप्ट बाय सिरियासाक TSF फानि आसुगै दङला नांखाय त्रिपुरा हटाल सिंनानि दङ TSF जे जागा मटगो आ जागा पुगिरिखे हामाहाय TSF जे जागा बिटि थाइपावो आरो आ खामुं साक्सेस माने हायो जों आसा खालायो त्रिपुरा गभर्नमेन्ट गभर्नर जों दिनै अचिनि चिरखमानो खोनावै नेक्स्ट विधान सभायावनो कायसा सराहा फायनायनि आसा खालायो।